Jawabannya balakare kamu nih gila kau nih badi. Udah mela dongmun. नंगौ थार' बे नानाव मानसिफोरा फुङावनो थाङो नालाय खनजो बायजों थांगौ मानि Tukun dia labu baraynya antah baraya zanu libitin nuna. नायाबो एसे एबा मोनबाय जागरलि बिलाइदोनो संना होसिगोन आरो बाराय न मोदोम बिखौ जादोनो Udah biku katinai nih. ओं Salam bye bye. दे Baiknya kapangan jiren deh suri nu loh. gagun bi gabang Kamu kayak pelan takut tuh karena nih itu asunonggo. Kamu coba bye bisa makai nani song itu nih tuh. जागोन दे थ' जुदि Bye song itu nih kita makasih sampai pelan itu jadi song itu. जागोन दे बे नानाव संखि दुखिदु खान जाद्रायगोन दा Oh sunu pun nambah, kopai kari sunu pun nambah. Kamu kurang suwi ini bayar tuh suwi deh. Nani tak nu, nggak pernah ada, punya nih rada lagi. जागोन दे संखिदुनि आं Deh kamu sunan sih, Suryo sunai, Suryo sebelah sapa saya. Ini kayaknya ang dari kopai sedu, kopai sunani sangkri belas, apa darah saya ya Ini kayaknya ang kopai sunani nih. Sangkri baik. हाय लोगोफोर Hinijeng biari sanideng sahani makajenno सबायदो साम' संनानै जाहोनो नायदों. बे सबाय साम' संनायखौनो नोंथांमोननो जों दिन्थिनो नाजादों. आब'आ बै मोनसे संखायो बटखौ सुनाय. जागोन दे सुनि आं सबाइ खारैजों साम' संब्ला साम'खौ एवना लानांगौ दानिया आं सबाय खारै संनांगौदो दा आं दैदो सबायदो जानना होबाय. जासिगोन ना बिनानाव एवनाया जाथ'वाखै एसे नांगौ. दैया एसे रानग्रोनांगौ. जागोन दे लोगोफोर दानिया आं नै सबाय खारैयाव खारदै होनोसै. खारदै होब्लाखौ थाबनो मोनगोन आरो संख्रि होखाबाय आं. लोगोफोर दानिया आं जोगोनारजों लकेल दाउ संनो नामायदो. नै बेखौ संनायाव नांनाय मुवाफोरखौ आं थिक थाक खालामजोबना लाखादो लोगोफोर. नैबे पियाज, नैबे हाइजें रुसुन देनाय, नैबे पाँचफुरन, नैबे फानलु गोथां देनाय, नैबे हाइजें, नैबे मरचा गुरा आरो गरम मस्ला लादो आं लोगोफोर. दानिया आं नांनाय अजननि जाथि थाव होदोनि. एसे थाव गोबां होब्ला गोथाव जायो, खारायो सिथाबा. दानिया आं पियाजखौ थावआव होदोनि. नै थावआव होबाय लोगोफोर. दानिया आं जागरलि बिलाइखौ खानोसै नै दानिया आं रुसुन आरो हाइजें देनाय एसे होबाय. फानलु देनायखौ होबाय. पियाजआ मोनगौमानि एथगासिनो दङ आं नै जाबाय. दाउ बेदरखौ होदोनि. बेदरखौ होनानै मोजाङै एवफ्रामदोनि. एवनानै लाग्रोदोनि. एसे मोजां जाबाय कालारा. ओंखारो नै नांनायखिनिखौ संखारिखौ होबाय. दानिया आं सबाइ खारैखौ खुन्थुनि उदौनि नै बेदर एवनाया जाबाय. नै जोगोनारखौ होदोनि बेदरजों. आं हेबनानै लासै लासैनो अरखौ खम होनानै फोमोननि. होदोनि बार. सबाइ खारैया मोनबाय न
너희 다니야 감고 오더니 दानिया जों नै जागुलुरि बिलाइजों आदि रुसि ना फिसा फानजुलु रुसि संनो नामायदो 다니야 자고를리 빌리야 문바에 안 콘투니 우나도 다니야 반절로고 오더니 다니야 너희 마마나 피샤가 오더니 이베 인캐리야 문불라누 사시도 ơi brai phai phai khăm sập phai to phai à không quy to 아 당나도 당나두라 당나두 바바바 마마 송두 호바이카리두 사무 스그나두 로컬 다위더 자고로리중 마나피샤 판즈루 루시 바 그타오 자근 회다 사니부 자파이더 아 당나도 사니부 조파이더 네 자군데 예 자동이대